खुलुमबाय। थुलेरि हानजा खन्थाइ बिबारा दिनै नैथि हिमेन बर' गोसोखांथि अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनायनि देरहागिरि बिथांमोननि मुंखौ फोसावनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो जाय बिथांमोना बे अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होबाय, बिथांमोननिसिम हानजानिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। हानजाया मिजिंथिदोंदि इयुनावबो लानो गोनां जायखिजाया बादायलायनाय हाबाफारियाव बेबायदि बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन। खन्थाइ बिबार हानजानि गुबै थांखियानो जाबाय जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ थुनलाइ सोरजिनायाव जा हायो थुलुंगाखां होनाय। देरहागिरि बिथांमोननि मुङा जाबाय फारियै सेथियाव गोदान दिल्लीनि किरण बर' खन्थाइनि मुं गोथै सोलेराव गोदान हां। नैथियाव बाक्सानि जटिल बर' खन्थाइनि मुं खौसेथिनि आंखाल। थामथियाव उदालगुरिनि कुणाल राज बर' खन्थाइनि मुं नों दा नोंनि जिउखौल' सोरगोबादि साजाय। आरो सनितपुरनि हादोरसा गयारी खन्थाइनि मुं गोथारथिखौ दा खोमा होसै। देरहागिरि बिथांमोननिसिम हानजानिफ्राय गाहाम हामलायथि जासिहरबाय। जों मिजिंथिदोंदि बिथांमोना इयुनावबो लानो गोनां हानजानि जायखिजाया बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लागोन। गोजोन्थों।